폭소래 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 उन्दै उन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै पक्सरे केस होजागोनबो ओरैबायदि बुंदों पक्स' रेप जे गान भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउट्युब चेनेलाव आपल'ड खालामनाय जादोंमोन बेनि बिसय नोङो आंखौहाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि फेसबुकनि दारै नोङो बुंदों आरोखि बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों दा फंबाय प्रेक्टिकेल नि सोमोन्दै सावरायनोसै दा फंबाय प्रेक्टिकेलनि बे इंलिश सोदोबखौ लानानै गोबां गाज्रि मोनदों दिनै जोङो निउसाव सानफ्रोमबो नुनो मोनो 13 बोसोरनि सासे उन्दै सिख्ला गथ'खौ 50 बोसोरनि बोराया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन नै हमनानै लांबाय 14 बोसोरनि 15 बोसोरनि गथ'खौ नै उमुगाव जोंनियावनो आसामाव बे समाव लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लाना फैदों साननैसो सिगाङावहाय बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि पक्स' रेप सं मेथाइखौहाय बिथाङा गावनि चेनेलनियावनो आपल'ड खालामदोंमोन गोबां मानसिनि हेंथा मोननानै बिथाङा बे भिडिअखौहाय डिलिट खालामफिनदोंमोन नाथाय बिथाङा मैया सानसे दाख्लैबावहाय बिथाङा फिन गावनि चेनेलावनो बे पक्स' रेप सं मेथाइखौहाय गोबां मानसिनि थुलुंगा मोननायखौ मोनफिननानै बिथाङाहाय दिनै बे मेथाइखौहाय आपल'ड खालामफिनदों आरोना लोगोफोर पक्स' रेप सं मिउजिक भिडिअखौहाय बिथाङा फिन आरो रि आपल'ड खालामबाय गावनि चेनेलनि दारैनो थ' जियानो जा लोगोफोर बेखौ लानानैहाय बिथां जेम्स ब्रादारा फंनैसो बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों थ' नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन बिथां जेम्स ब्रादारा दिनै प्रेक्टिकेल बसुमतारीनि बे मेथाइखौ लानानै बेजोंनो लोगोसे जोंनि ओनसोलनि लाइमोन गासै बर' हारिफोरनि गेजेराव फंनैसो मेसेजखौहाय बिथाङा शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन नोंथांमोना गासैबो मिथिखाजोबबाय जानो हागौ दा फंबाय प्रेक्टिकेल दा फंबाय प्रेक्टिकेलनि बे इंलिश सोदोबखौ लानानै गोबां गाज्रि मोनदों आंथ' गाज्रि मोनाखै होनखायो आं मानो होनोब्ला दिनै जोङो निउसाव सानफ्रोमबो नुनो मोनो 13 बोसोरनि सासे उन्दै सिख्ला गथ'खौ 50 बोसोरनि बोराया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन नै हमनानै लांबाय 14 बोसोरनि 15 बोसोरनि गथ'खौ नै उमुगाव जोंनियावनो आसामाव बै बांगालफोरनियाव गोबां जाबाय थायोना जाथाय बेफोरबायदि नै 55 बोसोरनि बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन हमनानै पुलिसा लांबाय नंगौ नङा बारे बारे निउसाव जों सानफ्रोमबो नुनो मोनो उन्दै उन्दै गथ'खौ बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन नाथाय फंबाया बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बुजायनासो होदोंमोन नाथाय जों मोनसे फिल्म लिरोबा आंनियावबो दङ सिख्लाफोरखौ हमै हमै लांनानै फाननो नागिरनाय आंनि फिल्मफोरावबो अब्लाथ' जों बेफोरावबो केस होजागोन मानो सिख्लाफोरनि सायाव बेफोरबायदि भिडिअ खालामदो एक्टरनि बिनानावखौ गाज्रि खामानि मावनानै बुथारो एक्ट्रेसनि बिनानावखौ गाज्रि खामानि मावनानै बुथारो एक्ट्रेसखौ गाज्रि खामानि मावो फिल्माव जानाङा होननासो खोन्थि नङा नङा अब्ला बेफोरावबो केस जाजोबगोन हिन्जावफोरनि सायाव मानो बेफोरबायदि खोन्थिदो गथ'फोरनि सायाव गथ'फोरखौ मानो फाननो नागिरदो नङा नङा जों जानाङा होननासो देखायो फिल्माव दा फंबाय प्रेक्टिकेलनि मिउजिक भिडिअनि गेजेरजों दुखु मोनथाव गोरोन्थि नङा दुखु मोननाय सोदोबा मा खोनासंदो सिलाइ दैग्राया सिलाइजों थैयो बेसो दुखु मोनथावना सोदोब नाथाय जों जेबो बुङा सोरनिबा गोसोआव नांथावना सोदोब सिलाइ दैग्राया सिलाइजों थैयो होननाय लोगो लोगो बे दुखु नांथाव सोदोब नंगौना नङा दुखु मोनथाव सोदोब नंगौना नङा जेसेबां बे देशआव जवान दोङो बे गासै जवानानो सब गोरिब न'खरनि उदैनि थाखाय देशनि थाखाय मा मावगोन साख्रि नागिराब्ला हाथियार हमनो गोनां जायो बेनिफ्राय उग्रबादिफोरजों सम लानानै मोगा मोगि जानाङो उग्रबादिफोरा एटाक खालामो गारिनि सायाव थैनो गोनां जायो हाथियार हमग्राया हाथियारजों थैयो हाथियार दैग्राया हाथियारजों थैयो बे दुखु मोनथावना सोदोब
दा उग्रबादियाबो ओरैबायदि सोरबा सोरखौबा वाश आउट खालामो ब्रेनखौ जोंजो फैसा होगोन थाखा होगोन थाखा फैसा होनानै बेखौ लाना थाङो वाश आउट खालामो ब्रेनखौ नों बेकारसो दोंबाय थायो फैजोंजो सोरबाया मजबुरि जायो गावनि जिबननि बागै टेनसन दुखु बायदिसिना जाथाय जानानै उग्रबादि जानो गोनां जायो रावबो ओरैनो हमा मेथाइनि गेजेरजों लिरदों फोरमायदों जेबो नङा आं जेबो साना आरो रावबो जेबोबो बुङा नाथाय दुखु मोनथावना आरो सोरनिबा न'खराव सोरनिबा गोसोआव नांनाय बाथ्रा बे सोदोबा